खुलुमबाय आं मुनिन्द्र महिलारि नोंथांमोनखौ महिलारि वाइड एंगल यूट्यूब चेनेलाव बरायबाय। बाक्सा डिस्ट्रिक्टनि नैबे दावराय जाहाराव दिनैनि बे ब्लग भिडिअआव आं नोंथांमोननो दिन्थिनो लादों बाक्सा डिस्ट्रिक्टनि जोबोर मुंदांखा पिकनिक स्पट बेनो जाहैबाय बगामाटी। दा आङो दङ नैबे दावराय जाहाराव। बेनिफ्राय 1 किलोमीटर थांब्लानो जोङो बगामाटी पिकनिक स्पटखौ नुगोन। गासै नायगिरि नोंथांमोनखौ बे भिडिअखौ जोबजासे नायनो खावलायबाय। नायगिरि लोगो नोंथांमोन फैयै जोङो बगामाटी पिकनिक स्पटखौ मोनफैबाय। दानिया नोंथांमोननो बे एरियानि समायना नुथायखौ दिन्थिगोन। बोथोरा जोबोर समायना, लोगोसे सेप्तेम्बर दाननि लास्ट थिंजायनिफ्राय बेवहाय गोबां दाब दाब जायगानिफ्राय पिकनिक जागिरि बिथांमोना फैसिगोन। दा बे बिबानाव थानाय जा NGO बिथांमोना बेखौ साब सिखोन खालामगासिनो। एरियाया दासान्दि एसे हाग्रा बंग्राजों बुंफबनाय बायदि जाना दङ, अब्लाबो 1 दाननि उनावनो बेनि समायना नुथायखौ नुनो मोनसिगोन। नोंथांमोना केमेरानि उनथिंजाय नुहुरनाय बे स्राय बोहैबोनाय दैमाया भुटान हादोरनिफ्राय बोहैबोदों। लोगोसे बे दैमानि मुङा बर्ण दै। बगामाटीनि ओंथिया जाहैबाय बर' रावाव गुफुर हा। दानिया बे बगामाटी जानायनि जा जायगानि स्पेसियेलिटी बेखौ आं केमेरानि हेफाजाबजों उनथिंजाय थांनानै दिन्थिगोन। बेवहाय थारैनो गुफुर हा मोनमारो। बेनि उनथिंजाय नुहुरनाय जा हाजो, बेवहाय खायसे एरियायाव गुफुर हाखौ मोननो थाङो। नायगिरि लोगो नोंथांमोना केमेरानि उनथिंजाय नुनो मोनदों समायना नुथाय। दा बे पिकनिक प्लेसनि मुंखौ बगामाटी दोननायनि जा फोरमान बेखौ आं नोंथांमोननो दिन्थिनो नागिरदों। नोंथांमोना नुनाय बे गासै हाजो एरियाया बगामाटी। बे बगामाटीनि मुङैनो बे पिकनिक प्लेसा जादों। बेनि जा बगामाटी बेनि अन्थाइखौ जोङो आखाइजों दांनानै नोंथांमोननो फोरमान होनो नागिरदों। तो गासै नायगिरि नोंथांमोन, दानिया आं नोंथांमोननो बगामाटीनि जा फोरमान बेखौ दिन्थिनो नागिरदों। नोंथांमोना नुनो मोनदों नैबे हाखौ एक्चुअली बेयो मोनसे टाइपनि अन्थाइबो आरो हाबो। दांनानै नायोब्ला नैबायदि गुब्रुयो बेयो मोनसे टाइपनि अन्थाइ बुंनांगोन बेखौ।
जानो हागौ बेनि जा बेनि हानि जा क्वालिटी बेयो हाजो एरिया जानायनि थाखाय जोबोर गोरा आरो बेनि जा हानि टेम्पार थारैनो मोजाङै नायोब्ला अन्थाइ बायदिसो नुनो मोनो। दा नोंथांमोना नुहुरनाय बै हाजोआ बोसोरफ्रोमबो दैबानानि थाखाय बेबायदि लेन्डस्लाइडिं माने हा माबानानै गुरै जानानै गाबोनाय बेफोर बाहागो थारैनो बियो जोबोर धंस जालांनायनि लामायाव। मानो होनब्ला बोसोरबासो सिगाङाव आं जेब्ला बे बगामाथियाव फैजेनदोंमोन बेफोर हाजोनि एरियाया जोबोर समायना सोमखोरमोन, नाथाय बेबायदि लेन्डस्लाइड जानायनि जाहोनाव खावसे बाहागोआ गोमालांनो हमदों। लोगोसे नोंथांमोना आरोबाव नायबावदो नै बेफोर थुख्राफोरखौ, बेयो थारैनो नुनायाव अन्थाइ बायदिसो, अब्लाबो नाथाय बे बाहागोआ हायानो बुंनांगोन। नैबे भिडिअनि गेजेरजों मानगोनां बिटिसि सोरखारनि चिफ हाग्रामा महिलारी सार, नोंथांनिसिम बे भिडिअनि जोहै मोनसे मेसेज होनो नागिरदों। थारैनो जोंनि बिटिएडि एरियाया जोबोर गुवार, लोगोसे बे बिटिएडि एरियायाव जोबोर मुंदांखा पिकनिक स्पट बायदियै दंसै। बेनिखायनो बे भिडिअनि जोहै नोंथांनिसिम मोनसे मेसेज होनो नागिरदों सार, जाहाथे नोंथांनि सोरखाराव थानाय जा बे इनफरमेसन लोगोसे जा टुरिस्ट डिपार्टमेन्टआव थानाय मानगोनां नोंथांनि सोरखारखौ सालायग्रा बिथांमोनखौ नोंथाङा बे बिथिङाव नोजोर होनो थिननांसिगौ। मानो होनोब्ला बेबायदि जायगाफोरखौ जुदि जोङो सोदांनानै मोनसे वर्ल्ड क्लास स्टेन्डार्ड होनो हायोब्ला थारैनो बिटिसि सोरखारनाव गोबां रिभिनिउ फैगोन होननानै आं सानो। बेनिखायनो आंनि बे बिबुंथिया थारैनो बेसेबां सैथो जागोन बेखौ आं मिथिला, अब्लाबो महिलारी वाइड एंगल इउटुब चेनेलनि गासै नायगिरि बा साबस्क्राइबार नोंथांमोना शेयार खालामनानै मदद खालामोब्ला बेबायदि जोंनि बिटिएडि हालामनि मुंदांखा पिकनिक स्पटफ्रा मुलुगनां जानायनि लामायाव, लोगोसे बिटिसि सोरखारा नाजायोब्ला बेफोरखौ वर्ल्ड स्टेन्डार्ड बानायनो हागौ, वर्ल्ड क्लास। बेनिखायनो हाग्रामा महिलारी सार, नोंथाङा जुदि बे भिडिअखौ मोनदोंब्ला, आंनि बे नाजानाया जुदि थारैनो नोंथांमोननि मदद होदोंब्ला आंनि जेखौनो खाफाल गोनां होननानै सानगोन। आंनि बे नाजानाय जाहाथे बिटिएडि हालामाव थानाय साबसिननिख्रुइ हामसिन मुंदांखा जायगाफोरखौ नोंथांमोना इनिशिएटिभ लानांसिगौ, डिजिटाइज खालामनांसिगौ, वर्ल्ड क्लास स्टेन्डार्ड खालामनांसिगौ, अब्लासो बुहुमनि दाब दाब जायगानिफ्राय बेवहाय दावबायारि बिथांमोना फैगोन आरो जोंनि जा बिटिएडि सोरखार लोगोसे बर' हारिमुखौ बुहुमनि दरबाराव गोजौ मान होनायाव बेफोर जायगाफ्रा मदद होगोन। थ' नोंथांमोना बे भिडिअखौ जेसेबां हायो शेयार खालाम, जाहाथे हाग्रामा महिलारी बिथांनिसिम बे भिडिअआ मोनहैयो। थ' नैबे बगामाथि पिकनिक स्पटनि जा हाजो, बगामाथियाव नांजाबना थानाय बे हाजोआ थारैनो मोनसे सोमोनांथाव नुथाय नुनो मोन्दों। गोबां जोंनि साखाथियाव नुनो मोननाय हाजोफोरा अन्थाइजों दाफबजानाय, नाथाय बे हाजोआव नोंथांमोना नायफैयोब्ला थारैनो एक्सट्रा नुनो मोनगोन। बे हाजोनि खावसे बाहागोआनो बे हाजों दाजानाय, माने बगामाथि जिथु जोंनि गुफुर हा बेजों दाजानाय। बेनिखायनो गोबां अखा हायोब्ला बेनि हाजोआ जस्लायबोयो, जायनि जाहोनाव गोबां एरियाया धंस जानायनि लामायाव। जुदि इयुनाव जोंनि जा नाजानाय, जोंनि जा थांखि बड'लेण्ड, बे बड'लेण्ड रायजोआ आलादा रायजो बड'लेण्ड जामारोब्लाथ' जों गोबां माने मिथिंगाजों बुंफबनायानो जा बायदि बिथिङाव जों गोबां दोहोन गोनां होननानै सानना लानो हागोन। बगामाथि पिकनिक स्पटनि साखाथियावनो बा थामहिनबा बै हाजोआव जा हाजोनि सायाव मोनसे बुद्धिस्टनि स्टेटु मुसुखा खालामना दोननाय जादों, बेनि नुथायखौबो जों नायनो थांगासिनो दङ आरो नोंथांमोननो दिन्थिलांगोन। बे स्टेटुआ गासै 25 फिट, 25 फुट गोजौ बे स्टेटुआ बुद्धिस्टनि। गासै नायगिरि लोगो नोंथांमोन, बगामाथि पिकनिक स्पटनिफ्राय गासै 200निफ्राय 300 फुटसो गोजौआव जोङो सिरिनि हेफाजाबजों नैबे बगामाथि हाजोआव फैदों। लोगोसे बे बगामाथि हाजोआव बुद्ध धोरोमारि मन्दिर, जा बुद्धिस्टनि जा स्टेटु, गासै
25 फिट गोजौ बेखौ बानायना नोंथांमोना नुनो मोन्दों। बे बगामातिनि समायना नुथायजों लोगोसे नैबे बुद्धिस्ट मन्दिराबो बे बगामातिखौ समायना नुसार होनायाव जोबोर मदद होदों। नाथाय मोनसे सोमोनांथाव खोथाया बेसोदि जोंहा बर' हारिया आंगोनि धोरोम दङब्लाबो नाथाय बे नैबे बायदि फेमास प्लेसेसफोराव जोंनि धोरोमनि जा बाथौ थानसालि बेफोरखौ गायनानै दोननाय नुनो मोना आरो दङब्लाबो मिरु जिरुसो। बेनिखायनो बे बिथिङाव गासै धोरोमारि रायजो नोंथांमोना बेबायदि बिथिङाव माखासे टुरिस्ट प्लेसफोराव जोंनि धोरोमखौ मुलुगनां खालामनायाव बेबायदि मोजां मोजां बाथौ थानसालियानो जा बर'नि खायसे धोरोम दङ बेफोरो लुफुंनानै दोनफैनांगौ। अब्लासो गुबुन हादोरनि टुरिस्टफ्रा फैब्ला बेनि सायाव बुजिनो बा बेखौ नायबिजिरनो गोसो जायो। थ' गासै रायजो राजा नोंथांमोननिसिम बेखौनो खावलायो जाहाथे बेबायदि मोजां मोजां टुरिस्ट प्लेसफोराव गुबुन धोरोमजों लोगोसे जोंनि बर' हारिनि धोरोमखौ दिन्थिफुंनांगौ। लोगोसे बे बिथिङाव पिकनिक स्पटफोरखौ सालायग्रा बा मुंदांखा जायगाफोरखौ सालायग्रा NGO बिथांमोना बे इनिसियेटिभखौ लानांगौ। थ' नायगिरि नोंथांमोन आंनि बे कमेन्टआ बा आंनि बे रावा बेसेबां सैथो जागोन बा बेखौ जाफुङोब्ला माबायदि जागोन कमेन्टनि गेजेरजों नोंथांमोना आंनो खोन्थाहर। लोगोसे गासै धोरोमारि रायजो बिथांमोननिसिम बे मेसेजखौ शेयार खालामना हो। नोंथांमोन दिनै बगामातिनि जा समायना नुथाय बा बगामातिनि मुंखौ माबोरै मोननो हाखो बेनि थार खोन्थाखौ संदाननानै नोंथांमोननो दिन्थिबाय। लोगोसे बेनि साखाथियावनो नांजाबना थानाय बुद्धिस्ट धोरोमनि जा हाजो सायाव थानाय 25 फिटनि जा स्टेचु बेखौ दिन्थिबाय। लोगोसे बेखौनो खावलायगोन गासै नायगिरि नोंथांमोनखौ लोगोसे रायजो राजा नोंथांमोन इम्परटेन्स मेसेज मोनसे टुरिस्ट प्लेसफोराव जाहाथे जोंनि बर' हारिनि धोरोमनिबो थानसालि बा मन्दिरखौ गायसननांसिगौ। वर्ल्ड स्टेन्डार्ड खालामनानै बेफोरखौ बुहुमनां खालामनांगौ। मानो होनब्ला बेबायदि पिकनिक प्लेसफोराव दासान्दि गोजान गोजान दाब दाब हादोरनि फरेनार्सफोर फैयो। बिथांमोना अनलि जायगाखौ नायनो फैया बा बेनि एरियाखौ नायनो फैया। बिथांमोना खिन्थु साफ्रोम मानसियानो स्कलार पार्सन बाथौ धोरोमानो जा बेफोरखौ होयोबा थारैनो खिन्थु बिथांमोना गावसिनि मोनदांथिजों बेफोरखौ बिजिरगोन आरो जोंनि इयुन जेनेरेसनाव फैबाय थानाय जा बिथांमोना मास्टार डिग्रि खालामबाय दङ बिथांमोना PhD खालामनो थाखाय जोबोर मोनसे थेसिस बा डाटा जागोन होननानै आं सानो। दा बे समायना माने प्लेससिम फैनो थाखाय नोंथांमोना गुगोल बाबानि हेफाजाबजों फैनो हागोन। जोंबो एप्रक्सली डिस्टेन्सखौ बुंनो हाया आरो बेफोरबायदि भेलुएबल इनफरमेसनखौ शेयार खालामनाया एसे गोब्राब, खायसे रेस्ट्रिक्टेड थायो। बेनिखायनो नोंथांमोना गुगोल बाबानि हेफाजाबजों फै। लोगोसे बे बगामाति पिकनिक स्पटखौ सालायनाय जा NGO बिथांमोन नोंथांमोना थाबैनो बे जायगाफोरखौ साब सिखोन खालामदो। लोगोसे फैगौ अक्ट'बरनि बाहागोआव जा अक्ट'बर दाननि बाहागोआव बेखौ बेखेवगोन बेखौ थाबैनो बेखेवनांगौ। लोगोसे मुलुगनां खालामनायाव जोंनि जा प्लेस पिकनिक प्लेस बेफोरजों लोगोसे खायसे बर' हारिमुनि जा नुथाय बेफोरखौ बेवहाय दिन्थिफुंनायनि सुबिदा खालामनांगौ। बे बिथिङाव आंजों लोगोसे लोगोआव दंफायोमोन बर'सा देरहासारनि बिगोमा बिथां राकेश रामसियारि। जों माने सानैजोंनो जायगा दावबायो। लोगोसे ये दोस्ती हम नहीं छोड़ेंगे होननाय मोनसे खोथाया जों फोरमान खालामनो थांगासिनो दङ आरो इयुनाव बेबायदिनो बहुत इम्परटेन्स भिडिअफोरखौ नोंथांमोननि आखायाव लाबोगोन गेबें गुरै रावजों। लोगोसे मोनसे इम्परटेन्ट इनफरमेसन आरो होबावनो नागिरदों भिडिअनि जोबथायाव फैगौ 15 सेप्तेम्बराव खासपुर जोंनि जा माइबं कासार बेनि सायाव मोनसे सुंद' डकुमेन्टारि भिडिअ खालामनो जों राकेश रामसियारि आं थांगोन। मोन्नैबो चेनेल महिलारि वाइड एंगल आरो बर'सा देरहासारनि जानानै लोगोसे बड'लेण्ड बुब्लिनि जों रिपर्टार स्टाफ थांफागोन। बेनिखायनो जुदि नोंथांमोना बे खासपुरनि सायाव मोजां जुदि डाटा दङब्ला लिरबिदां दङब्ला थाबैनो शेयार खालाम कमेन्ट्सनि गेजेरजों, नङाब्ला आं इमेल आइडिखौ सिङाव लिरनानै होगोन। नोंथाङा शेयार खालामनानै बे बिथिङाव जोंखौ मदद होगोन। लोगोसे मोनफ्रोमबो भिडिअखौ गोथार गोसोजों हेफाजाब होगोन। लोगोसे नोंथांमोननि मोनसे लाइकआनो जों भिडिअ खालामनायाव थुलुंगा होयो। तो लाइक कर दे यार, एक लाइक तो होना ही चाहिए क्योंकि इतना धूप में काम कर रहा है। तो आप लोगों के लिए सिर्फ बोडो लैंग्वेज को ग्लोबलाइजेशन मतलब वर्ल्ड में फेमस करने के लिए काम कर रहा हो भैया लोग। तो एज ए बोडो प्लीज लाइक कर दो ना यार, लाइक खालाम। लोगोसे चेनेलखौ सब्सक्राइब खालामनो दाबावथार। लोगोसे बेल नटिफिकेशनखौ दाबायना हो। लोगोसे बर'सा देरहासार बिथांनि इउटुब चेनेलनि लिंकखौ आं डिसक्रिप्शननि सिङाव लिरनानै होगोन। नोंथांमोना बेखौबो सापर्ट खालामनांगोन, मानो होनबा बिथाङाबो जाखांफु। लोगोसे जोंजों आरोबाव दंफावो बड'लेण्ड बुब्लिनिनो सासे सोद्रोमा, बिथाङा दिनै लकेल गाइड जा लकेल गाइड हिसाबै बिथाङानो जोंखौ मदद होदों। तो महिलारि वाइड एंगलनि बिथिंनिफ्राय नोंथांखौ रोजा रोजा साबायखर होबाय। नोंथाङा इयुनाव मोजाङै मोजां थादों आरो इयुनाव नोंथांजों लोगो मोननानै खामानि मावनायनि सुबिदा मोनथों। तो फाइनालि भिडिअखौ फोजोबनो लाबाय। आसा खालामो नोंथांमोना
भिडिअखौ नायना मोजां मोनदों आंथ' मोजां मोनदोंआनो मोनदों नोंथाङाबो मोजांमोन बा नोंथाङाबो नोंथांनि फेमिलिनो दिन्थि स्पेसियेलि जोंनि आइजो माहारिनो दिन्थि बिथांमोना मिथिंगायारि नेचार नायनानै मोजां मोनो लोगोसे जा बिथांमोना सेल्फि मास्टार सेल्फि लाना मोजां मोनो बिथांमोना वेलकाम टु दिस लैंड बगामाटी बिकज बगामाटीनि समायना नुथायाव गोबां आइजो फागोला सेल्फिनि थाखाय फै अक्ट'बरनि 1 तारिखनिफ्राय अपेनिंनि लामायाव लोगोसे थाबैनो सेल्फि लानो फै आं जोबोर गोजोननाय मोनदों लोगोसे दिनै एसेबां सान्दुंनि गेजेरावबो खस्थ' खालामनानै नोंथांमोननो बेखिनि भिडिअखौ दैथायहरदों मुलुगनां बर' हारिखौ बर' रावखौ बर'नि हारिमुखौ गोसारहोनायाव नोंथांमोननि मोनसे हेफाजाब लुगैदों थ' गासै आइजो माहारि सापर्ट खालाम बेबायदिनो इन्टारेस्टिं भिडिअखौ दिन्थिलांबाय थागोन जायगाफोरखौ दिन्थिगोन आरो नोंथांमोना जोंनि इनफरमेसन लानानै सेल्फि दिखांनो थांनो हागोन थ' सिगांनि सिरिसफोराव होनाय भिडिअखौ आइबो एसेयाव होगोन लोगोसे बे बगामाटी पिकनिक स्पटनि भिडिअखौबो नोंथांमोननि आखायाव गथायनानै होबाय आसा खालामो नोंथांमोना मोजाङै बिजिरगोन एक्सप्लेन खालामगोन नोंथांमोननि मोन्दांथिजों आंनो कमेन्ट खालामगोन लोगोसे लाइक खालामगोन थ' बगामाटीनि सायाव लानाय भिडिअआ बेखिनियानो गोजोन्थों जै बर' हारिनि जै